बे सावराय जथुम्माया बेयो जाहैबाय जोंनि दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आरो माइनाव आफादनि थामथि जथाय सावराय जथुम्मा। बेखौ जोंखौ खावलायनाय लेखा नैबे सालबारि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय नैबे जोंनि कैलासपुरि आनसलिक बा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनो सामलायनो बा बानजायनो थाखाय जोंखौ दायित्व होनाय लेखा जोंखौ आरसिनि माने आंखौ आरसिनि सासे कनभेनर हिसाबै दाना होदो आरो बेबायदिनो दंबावो जोंहा चेयारमेन, बेबायदिनो माखासे साबदालाय, बेबायदिनो जोङो दिनैसिम दावगाबोदो आरो। बे जथुम्माया गाबोन जागोन ना? गाबोननिफ्राय 2 आरो 3 नभेम्बर बे साननैया जागोन आरो साननैनि हाबाफारिजों। ओरैनो हाबाफारिया माबायदि दावगादों दासिम? जोंनि आरसिनि हाबाफारिया दा बर्थमान मोजाङैनो दावगाबोबाय दङ। जोंनि आरसिनि जि दानानै होजानाय माखासे आरसि एगजिकिउटिभ बडि आरो माखासे साब कमिटिफोर आरो बांसिनहाय जोंनि रांखान्थि दालाय आफादनि जि गोख्रों नाजानाय, बे रांखान्थि दालाय आफादनि नाजानायनि गेजेरजों बिथांमोननि जि थाखा फैसा बुथुमनानै जोंनो गथायना होबाय, बेयाव जोङो दासिम थाखा फैसा हिसाबै 95% जोङो दावगाथ'ना दङ। बे हिसाबै जोङो खुंफुंनो हानाय माने आबुं खुंफुंनो हानाय परिबेगा जाना फैबाय आरो। ओरैनो गाबोननि हाबाफारिया माबायदि जागोन फालाय? सोर सोर आलासि? जोङो गाबोननि हाबाफारि हिसाबै जोंनि फुंनि जागायनायाव जोङो आरसिया माखासे हाबाफारि लादो। बे जाबाय गिबियावनो जोंनि बे जोंनि हाबाफारिनि गिबि दरखं बेखेवनाय आरो सायनासालि बेखेवनाय, फारसेथिं जौस्रां बेखेवनाय आरो थान्दै माने जुथुम नयं बेखेवनाय, बेबायदिनो थान्दै बादा लाइमोन आरो माइनावनि बेखेवनाय आरो जोंनि आलासि जिरायसालि बेखेवनाय आरो नैबे बाथौ मन्दिरनि दरखं बेखेवनाय, बेखिनि हाबाफारिया जोंना जागोन आरो गाबोन जोंनि आरसिनि हाबाफारि हिसाबै। ओमफ्राय बेनि उनाव थिग जोङो 10 बाजिसोआव जोङो थान्दै माने आजावगोन। बे थान्दै आजावनाया जेब्ला जोबो अब्लानो जोबाबाबो जोङो जेसे फैयो लाबाय थागोन। ओमफ्राय बेनि गेजेरजोंनो 12 बाजिनाय लोगो लोगो ओंखाम बोथिसे होगोन जोङो। ओमफ्राय बेयाव जोंनो बाहागो लाफैगोना गासै 1500सो सोद्रोमा बा थान्दैया बाहागो लाफैगोन होननानै जोंनो सेन्ट्रेल लाइमोन आफाद बा माइनाव आफादा जोंनो खोथा होदो। बे लेखा जोङो जानाय लोंनायखौबो गाबोननिफ्रायनो 1500नि जानायखौ जोङो लाहार फाहार खालामदो। ओमफ्राय बेनि उनाव जोंनि सेन्ट्रेलनि खामानि बा हाबाफारिया जागायगोन। मा जिल्लानिफ्राय बाहागो लादों? बेयाव ओरैनो जिल्लायाथ' 27टा जिल्ला दङ, 27 जिल्ला। बेयाव जोङो ओरैनो स्टेटबो दङ, जेराव जा नेपाल थाबाय, ओमफ्राय जा वेस्ट बेंगल, बेयावबो स्टेट जों कमिटि दङ, बेनिफ्राय स्टेट हिसाबै बाहागो लागोन। ओरैनो जोंनाव 27टा जिल्लानि गेजेराव बेबायदिनो जों गोबां दङ, आं गोसोआव गैया, माने आरसिनिसो बिबानगिरि जाबाय नालाय बिथांमोनहा मिथिगौ बाथौआव गिदिंनायफ्रा। आं दिनैसो एसे आरसिनिफ्राय एसे बाथौजों सोमोन्दो दंबाबो नैबे बेयाव मैखोम आरसि हिसाबै नांथाबना दं आरो। ओमफ्राय बे बिबुंसारनि गेजेरजों माबा रायजोफोरखौ माबायदि खावलायनो सानो? बे बिबुंसारनि गेजेरजों जोङो दुलाराय बर' हारिखौ बा माहारिखौ बुहुमाव माने सिनायथि होनो, बा बर' माहारियारि मोनसे धोरोम दङ, आंगो धोरोम, बेखौ जोङो बे बिबुंसारनि गेजेरजों फोरमायनो सानदों। आरो लोगोसे जोंनि ओनसोलावबो गुबुननिसाय साबसिन मोनसे एवारनेस लाबोगोन नैबे जोंनि बाथौ धोरोमनि जि हाबाफारि, बेखौ नोजोर होनानै आं सानदों आरो।